लांथंआवनो थाबाय मा अरजाद' नोंसोरनिथ' एख' खहा जायाना दख'ना फैखोदो आरो फैखोनोबालाय नोंसोर मानो गानलाबायदो इखौलाय खुना दोन खुनानै मोसा भिडिअ हेल' लोगोफोर सानैसो बर' सिख्लाफोरा माने मा जातनि इसोर लोगोफोर मा बुंगोन इसोरखो इसोर मा फैखोला फैखोलि ओरै दख'ना फैखोबासो जायो नामा इसोरना माने बिदिबा इसोर रिल बानायनो रोङा नामा लोगोफोर बैफोर सिख्लाफोरा जायफोरा दख'ना फैखोदो आरो फैखोनोबालाय नोंसोर मानो गानलाबायदो इखौलाय खुना दोन खुनानै मोसा नोंसोर जुदि गाननो बादो इसोर मा खुनानै बास जालाब जुलाब गारना दोन मानो गानदो इफोरखौलाय लोगोफोर नोंसोर मा बुंनो लुगैयो लोगोफोर बै सिख्लाफोरनि सायाव लोगोफोर आंनिबाथ' गाननो नाङा इसोर गाननो बादो ना इसोर दख'नाखौ गाननो बादो फैखोला बायदो गाननाङा इबा जे माने लांथंआवनो थाबाय नै मा अरजाद' नोंसोरनिथ' एख' खहा जायाना नोंसोरलाय मा लांनो हागोन लांथंआवनो थाबाय लामा दखान हक माबायाव सबबाबो थां नोंसोर मार खुसि मोनदो नामा इसोर भिडिअ बानायनानै रिल बानायनानै बेलेगा मा भिडिअ बानाय इसोर माबायदि भिडिअ खालामो एसे मेलेमफोरखौ बाहायनांगो जानला मोनला गोसोआव जि फैयो बेखौनो खामला बायनाङा सिख्लाफोर बयबो नङा आरो खायसे खायसे सिख्लाफोरा माने गुबुंले खालामो ससियेल मिडियाखौ बेजों लोगोसे मा जायो उन्दै उन्दैफोरा एसे माबा डिस्टार्ब होयो लोगोफोर बैफोरनि थाखायनो बैफोर सिख्लाफोरनि थाखाय बैफोर जातनि सिख्लाफोरनि थाखाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव लोगोफोर बैसोर सिख्ला दानि फैखोला फैखोलि मोसानाय सिख्लाफोरनि सायाव लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो लुगैयोब्ला मा डिसिसन लानो लुगैयो कमेन्टआव खोथा हरनो हायो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान मोनथा लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो बिदिनो नोंथांमोना बायदि बायदि भिडिअ नुनो मोनगोन।